खुलुमबाय दिनैनि ओंखाम स्टुडिय'आव आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिजनियाव थुनलाइ आफादनि 60थि जर'खा जथुम्माया रबिबाराव जोबलांबाय UPPLआ उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फोसावबाय BPFआ BJP मित्रजोंटनि बाहागोआरि जासिगोन गुवाहाटीआव लेङाइ हादरगिरि भेंकाया नायडू सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनज पेगुआ फरायसा महरै मुं थिसनफिनबाय शेरमान आलीखौ दोलोनिफ्राय एरख'नो कंग्रेसनि बिदायिनी दलनि बिथांखि राफि भाटियानि दि कन्भार्सन हिन्दी सावथुना 8 अक्ट'बर खालि रिलिज जागोन हकी गेलेनायनिफ्राय आजिरा लाबाय स्मार्टपेड भिटेला सार्जिया सुनीलआ दानिया दङ आबुं रादाब बिजनि सोलोंसालिमानि लांगोनायाव साननैनि हाबाफारिजों खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि 60थि जर'खा जथुम्मा रबिबार खालि गाहामै गाहाम जोबलांबाय सनिबार खालि मोनानि 5 रिंगानिफ्राय जथुमनाय बे जथुमनि थान्दैमेलखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर अनिल बर'आ बेनि उनाव तामुलपुर जथुमाव आद्रा थानाय नेहाथारि रिपर्टखौ गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ होदोंमोन आफादनि माखासे गोनांथार सावरायनो गोनां आयदाखौ सावरायनानै बिलिफांनि 9:30 रिंगायाव दोनथ'नाय जादोंमोन बेनि उनाव रबिबारनि फुङाव अखा बोखां बांखाखौ नेवसिनानैब्लाबो 8 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ आफादगिरि धरेन बर'आ दैखाङो बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेननायखौ लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारिया आलारि बाथि सावनानै बावजेनदोंमोन आरो बेनि उनाव रुंसारिफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ लेङाइ आफादगिरि रमेला इस्लारिया बावजेनदोंमोन थाखानाय हाबाफारि बादियै थान्दैमेलखौ जागायफिननाय जायो बे थान्दै जथुमाव सावरायनाय बादियै फैगौ 2022 मायथाइनि 61थि जथुम्माखौ तामुलपुरावनो खुंफिननाय जासिगोन आरो बेनि थाखाय बानजाय आफादबो दाखानाय जाबाय होननानै फोसावजायो लेंहरजानाय आलासि महरै आसाम आयेन आफादनि मासिगिरि बिश्वजित दैमारिया थान्दैमेलाव बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि जौगानायाव हानायमानि हेफाजाब होगोन होननानै बुंथिदोंमोन बेनि उनाव बिटिआरनि गाहाय हाबाफारि बादियै गासै गां 8 बिजाब बेखेवनानै होयो बिजाबफोरनि मुङा फारियै रुपनाथ हाज'वारिनि सुंद'सल' बिजाब बिलो गोराननि दावब' डक्टर मंगल सिं हाज'वारिनि गांब्रै बिजाब जिउ बिथोन आरो बिहोमा जारा आरो बिहामजो मंगली आं खारसननो फैदों सोरांनि लामाजों अनिला बसुमतारिनि बायदि सावरायलु बिदां नीलेश्वर नार्जारिनि सल'मा बिजाब जारिमिनारि अन्थाइ थाफा रितु दास बसुमतारिनि सल'मा बिजाब थुलुंगा फैगौ 30 अक्ट'बर खालि खुंजानो गोनां आसाम बिधान सभानि उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फोसावबाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ बिटिसिनि सिङाव थानाय मोननै बियाब फारियै 22 नं गसाइगाव बियाब आरो 52 नं तामुलपुर बियाबनि थाखाय UPPL दोलोआ दिनै बिजाथि फोसावबाय UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रेनगोरा नार्जारिया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गसाइगाव आरो तामुलपुर बियाबनि बिजाथिखौ फोसावदों मख'नो गोनांदि UPPL दोलोआ 22 नं गसाइगाव बियाबनि थाखाय पार्टीनि गागि दैदेनगिरि जेरन बसुमतारिनि मुंखौ बिजाथि महरै फोसावबाय बेबादिनो 52 नं तामुलपुर बियाबनि थाखाय जलेम दैमारिनि मुंखौ फोसावबाय मख'नो गोनांदि खुंथाय गोहोआव थानाय BJP मित्रजोंटआ जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव खौसेयैनो बाहागो लागोन बेनि थाखाय बिग ब्रादार BJPआ गसाइगाव बियाबखौ UPPL दोलोनो हगारना होखाबाय नाथाय तामुलपुर बियाबखौ लानानै दासिमबो थि जायाखै मानोना BJP दैदेनगिरि आरो बारग' MLA इमानुएल मुसाहारियाबो तामुलपुर बियाबनि थाखाय टिकेटनि गोख्रों दाबिदार जानानै दङ ओरैहाय सिगाङाव BJPआ तामुलपुर बियाबखौ UPPLनो हगारनानै होदोंमोन आरो UPPLनि MLA लेहराम बर'आ गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव अबथिरा जिउ गोमानायनि जुनै तामुलपुराव उफेरा बिसायख'थिनि खुंनो गोनां जादों बेनिखायनो तामुलपुर बियाबखौ BJPआ फिन हगारना होगोन होननानै UPPLआ आसाबादि खुंथाय गोहोआव थानाय BJP मित्रजोंटनि बाहागोआरि जानायनि लामायाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ हाग्रामा महिलारिया सनिबार खालि हराव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों मोनसे गोनांथार मेल जथुमदों मिथिनो हानाय बादिब्ला बे मेलाव BPFखौ मित्रजोंटनि बाहागोआरि खालामनो बिथांखि लायो आरो बेखौ थाबैनो अफिसियेलि फोसावगोन रिपर्ट बादिब्ला गिबि मन्थ्रिजों सावरायनाय बे मेलाव हाग्रामा महिलारिया गसाइगाव बियाबाव जथायारि दोलोनि जानानै BPF दोलोनिफ्राय बिजाथि होनो प्रप'जाल होदों बेनि सोलाय BPFआ भबानिपुर बियाबाव BJPखौ आरो तामुलपुर बियाबाव UPPL दोलोखौ मदद खालामनो थाखायबो खोथा होदों ओरैहाय तामुलपुराव UPPL आरो गसाइगावआव BPFनि बिजाथि होनायखौ लानानै माखासे गोनो गोथो सोमजिनायखौ नुनो मोनदों
बबेखानि BPFआ महाजोताव हाबहैनाय समाव हेमन्त बिश्व शर्माया होनाय मोननै सर बादिनो गासिबो सिगांदों होननानै मिथिनो हादों। बेबादिनो UPPLजों मित्रजोटनि बाहागोआरि जानो थाखाय BPFआ BJPनि बुंनाय बादि मानिनो नांगोन आरो UPPLआबो बे सरखौ मानिनो नांगोन। गासिबो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि ब्लुप्रिन्ट बादिनो जागोन होननानै मिथिनो हादों। गुवाहाटीआव दावबायफैदों भारतनि लेङाइ हादोरगिरि एम वेंकैया नायडू। लेङाइ हादोरगिरिया दिनै फुङावनो दिल्लीनिफ्राय गुवाहाटीआव उरांजों फैदों आरो गुवाहाटीआव बानजायनाय गुबुन गुबुन हाबाफारियाव बाहागो लाफैदों। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे केबिनेट मन्त्रिफोर फारियै पीयूष हाजरिका, परिमल शुक्लबैद्य, चन्द्रमोहन पाटवारी, डक्टर रनज पेगु, जोगेन मोहन, बिमल बरा, रन्जित दास, आसाम रायजोआरि BJPनि आफादगिरि भवेश कलिताजों लोगोसे गोबांसा दैदेनगिरि आरो आसाम सोरखारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा लेङाइ हादोरगिरि वेंकैया नायडूखौ उरां गाथोनाव बरायहैदों। मिथिनो हानाय बादिब्ला लेङाइ हादोरगिरि वेंकैया नायडूआ दिनै हरसेखौ गुवाहाटी नोगोरमायावनो थागोन आरो गाबोन शिलंआव थांगोन। बेनि उनाव शिलंनिफ्राय मिजोरामाव थांगोन। सा-सानजा ओनसोलखौ दावबायखांनायनि उनाव लेङाइ हादोरगिरिया गुवाहाटीआव फैफिनगोन आरो गुवाहाटीनिफ्राय दिल्लीआव रवाना होगोन। फरायनायनि थाखाय बैसोनि जेबो सिमा गैया। गोसो आरो नाजाथाबनाय थायोब्ला जायखिजाया बैसोआवनो सासे फरायसा जानो हायो। बेनि बिदिन्थिखौ होदों आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ। गोलाव बोसोर उनाव सासे फरायसा महरै नुनो मोनफिनसिगोन सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ। मिथिनो हानाय बादिब्ला सोलोंथाइ मन्त्रि पेगुआ संस्कृत रावनि मोनसे 2 बोसोरारि कर्सनि थाखाय मुं थिसनबाय। संस्कृत रावखौ फोसावनाय आरो संस्कृत रावनि गियान लानायनि थांखियै रनज पेगुआ 2 बोसोरनि मोनसे कर्सआव मुं थिसनदों होननानै मिथिनो हादों। सोलोंथाइ मन्थ्रिनि बे बिथांखिखौ गोबाङानो बरायदों। मख'नो गोनांदि डक्टर रनज पेगुआ 1987 मायथाइयाव गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनिफ्राय MBBS सोलोंथाइ लादोंमोन। MLA शेरमान आलीखौ कंग्रेस दोलोनिफ्राय एरख'नायनि बिथांखि लाबाय कंग्रेस बिधायिनि दलआ। मख'नो गोनांदि उफ्राय बिसायख'थिनि सिगां आसाम आन्दलननि मुंख्लंफोरखौ सोंखारिनानै जोबथेसालियाव थांनांनाय बागभरनि MLA शेरमान आलीखौ कंग्रेस दोलोनिफ्राय एरख'नो बिथांखि लादों कंग्रेस बिधायिनि दलआ। बेनि बागै हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकियाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला शेरमान आलीनि सायाव बिधायिनि दलआ लानाय बिथांखिखौ APCCनो दैथायहरगोन आरो APCCआसो जोबथा बिथांखि लागोन। मिथिनो हानाय बादिब्ला दिनै मोनाबिलियाव APCCनि आफादगिरि भुपेन बराजों लोगोसे 3 मावफुं आफादगिरिफोरा सावरायनानै शेरमान आलीनि सायाव जोबथा बिथांखि लानायनि बाथ्रा। ओरैहाय MLA शेरमान आलीखौ पुलिसआ हमनायनि उनावनो गोबाङानो सोरखारखौ सोंखारिदों। बेजों लोगोसेनो दान्थे बिदान्थियाव हाबसोनाय MLA शेरमान आलीखौ हंगारनांगौनि दाबि खालामना ब्लक कंग्रेस आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम 12 घन्टा बागभर बियाबाव बन्द फोसावदों। जाउनाव दिनै फुंनिफ्रायनो बागभर बियाबाव गासैबो रोखोमनि हाथाइ बाजार दखान गलाफोरजों लोगोसे थांलाय फैलाय हान्थामेलाया बन्द थादों। फैगौ 8 अक्ट'बर 2021 खालि रिलिज जागोन राभि भाटियानि दि कन्भार्सन हिन्दी सावथुना। गोदानथारै रिलिज जानो गोनां राभि भाटियानि दि कन्भार्सन सावथुना बिनोद तिवारीनि बिथोन होनायजों फैगौ 8 अक्ट'बर खालि रिलिज जानायनि लामायाव आगान होफैनो हाबाय। दि कन्भार्सन सावथुना दोंसे हिन्दी रावनि आबुं सावथुन। फोरमायनो नांगोन दि गोदानै रिलिज जानो गोनां दि कन्भार्सन सावथुनाव राभि भाटियाजों लोगोसे बिन्दिया तिवारी आरो प्रतीक शुक्लामोननि गोख्रों फाव खालामनायखौ नुनो मोननाय जागोन। लोगोसे गोबांसा महरगिरिफोरनि फाव खालामनायजों दि कन्भार्सन हिन्दी सावथुना थाबैनो रिलिज जानायनि लामायाव सफैनो हाबाय। मख'नो गोनांदि गोदानै रिलिज जानो गोनां सावथुन दि कन्भार्सनखौ भान्दाना तिवारीआ लिरदोंमोन आरो राज पाटेल, बिपुल पाटेल आरो राज नस्त्रममोना प्रडिउस खालामदोंमोन। सोलिफु दाननिफ्राय जागायजेननाय माहारियारि केम्पनिफ्राय गावनि मुंखौ बोखांनानै लाफिनबाय मुंदांखा हकी गेलेगिरि SV सुनीलआ। आरो बेजों लोगोसेनो गेलेमु फोथारनिफ्राय आजिरा लानायखौबो फोसावबाय SV सुनीलआ। फोरमायनो नांगोन दि हकी गेलेनायनिफ्राय आजिरा लाबाय मुंदांखा हकी गेलेगिरि SV सुनीलआ। नाथाय टकिअ अलिम्पिकआव 2020 आव भारतनि हकी टीमनि बाहागोदारि जानो हायैखौ दुखु फोरमायदों अर्जुन बान्थायाव गावनि मुं आवथायनो हानाय मुंदांखा हकी गेलेगिरि SV सुनीलआ। मख'नो गोनांदि SV सुनील अदेबानि स्मार्टपेट भिटासार्जिया सुनीलआ 1989 मायथाइनि 6 मे खालि जोनोम जादोंमोन आरो बिथाङा सासे मुंदांखा हकी गेलेगिरि महरै गावखौ सिनायथि होनो हादोंमोन। नाथाय बिथाङा हकी गेलेनायनिफ्राय जानगाराव थाबाय अदेबानि हकी गेलेनायनिफ्राय आजिरा लाबाय मुंदांखा हकी गेलेगिरि SV सुनीलआ। दानिया दङ बोथोरनि खौरां।
गाबोन समबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन समबार 4 अक्ट'बर खालि बड'लेण्डनि हालामाव अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 28 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 28 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।